नैबे पार्ट भिडिअ'आव नैबेफोरखौ नुथायखौ नुनो मोनगोन। नोंथांमोनहा नायलांबानो जाबाय आंनि भिडिअ'खौ। अन्नानै आंनि भिडिअ'खौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो लोगोफोर। आंना एकदम मोनसे चेनेला ग्र' जाखाथारबायमोन, ओमफ्राय चेनेला माबा कमिउनिटि गाइडलाइनखौ फल' खालामनो थाखाय डिलेट जालांबाय आरो। दा मोनफिनगोन ना मोनफिना आं बेखौ मिथिला आरो। ओंखायनो गोदान खुलिनाय जाबाय आरो गोदान। साबस्क्राइब खालामना होलांदोलै लोगोफोर। एकदम आंना भिडिअ'खौ स्टार्ट खालामसै, नायलांदो। एयारपर्ट सिङाव हाबबाय। मथा मथि एसे 1 घन्टासो सिगां जोंखौ सोदों आरो ना। 1 घन्टाद्राय नङालै, आधा घन्टा सिगां सोदों आरो। नायलांबानो जाबाय। नै लाक्जारि फुरा दाम, बायनो हाया, सोंदाव हाया, फाग्लासो। साहायाबो बेसेबांबा दाम, गासिबो दामजोब। जोंबायदिया खेबसेल' साखिनायनो हायो बेयाव। साननैसो बिखारि जागोन बेयाव जाबाय थानांगौबा। फ्लाइटआ खयथादि दङ, फुरा एक्साइटमेन्ट आरोना, फार्स्ट टाइम ना लाइफआव। खाथियाव नुथारबाय, बास नेदों। जोंखौ माबासिम लांगोन, फ्लाइटसिम लांगोन आरोना। माखासे भिडिअ दंबावोमोन, बे भिडिअआ माहा थाखोथाय माने माबायाखिसै आरोना। बयबो माने उइन्ड' सिट बिदोंमोन आङो, गैया, मोनासै। उइन्ड' सिटखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन आङो, फार्स्ट टाइम नालाय मोनाखिसै। दा सोरजों गोग्लैयो नायनोसै, सोर गोग्लैयो उइन्ड' सिटआव। माने मोनसे माबायाव साथाम खरि जिरायो नालाय, साथाम खरिमोन आरो बे साइडआ। उइन्ड' सिट मोनासै, आंना गेजेर मिडिलाव थाबाय। नायनोसै एबार अख्रां सानिफ्राय माबादि नुयो एबार मिथिसिगोन आरोना। जोमैखौ माबादि नुयो। जोंहा हानिफ्राय नायखोबाबो आगार मोनामोन, दा जों नायख्लायहरनोसैसो गोजौनिफ्राय। भिडिअबो बानायनो लाजियो, ओमफ्राय कमेन्ट माबाबो होनो, मा होनो, खोथाबो बुंनो लाजियोना। दाबो जायाखै, मोखाङा राया दाबो। बेफोरबो मोनसे बिराद स्किलनि गोनांथिलै। जेने थेने मानसिया नोङो पाब्लिक प्लेसाव खोथा बुंनो हाया। साहस नांगौ, बेफोरखौनो माने बिल्ड आप खालामनानै लानांगौ आरो। दिनै एसे गाबोन एसेनो। बखिजानोबो गियो नालाय, बखियोबो नालाय, मानसिफोरनिखौ नुबायना, इउटुबारफोरनिखौ जानला मोनला बखियो, जाम्बा थरला जाम्बा माबा माबि बायदिसिना होनलाबायना बुङो। ओंखायनो लाजिलायलाङोबो। मथा मथि इउटुबखौ आं जास्ट मेम'रि सेभिंनि मोनसे माबासो, मेम'रि कार्ड बायदिसो बाहायबाय आङो इउटुबखौ। देनांफोर जों बोरायबा बुरैबा जोंनि फिसौ फिसा बियायं सियायंफ्रा नायलाहैथोंसै। मोजां थाबाय थायोबा आरो इउटुबा। फैसा खामायनाया उननि बाथ्रा, खिन्थु मेम'रिया थाबानो जाबाय आरो। हौवाफोरनिखौ साबस्क्राइब खालामखाया, खालि हिनजावफोरनिखौल' बानायखायो। हिनजावफोरनिबाथाय ओंख्रि ओंखाम संनाय दैलि बेनो भिउस जागोन। जायखिजाया थेंक्स। जायखिजाया नैबे नेक्स्ट पार्टनि भिडिअ फैनो गोनां भिडिअ आरोना। दा बारा गोलाव बानाया आङो भिडिअखौ। नोंथांमोननिफ्राय आसा थाबाय साबस्क्राइब खालामगोन होननानै। स्टे टिउन। थेंक इउ।